उदालगुरि जिल्लानि डिमाकुसिनि सिङाव थानाय समायना रमायना नोगोर दैमु नोगोराव जाबाय थानाय खुंगा 64थि बर' थुनलाइ आफाद बर' साहित्य सभायाव नोंथांमोन बयखौबो बेवहाय लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेयाव नुजाथिफैनो हानाय बयबो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो हांख्रायनानै लिंहरजानाय आलासि बिथांमोन दाब दाब जायगानिफ्राय फैनो हानाय गोबां आलासि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो दिनैनि नैबे हारिमु मोनाबिलियाव नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे बरायनाय थाबावबाय। जिब्रैथि बोसोरारि जुथुमा हारिनि सिनस्रि बर' थुनलाइ आफादनि दैमु नोगोर डिमाकुसि फैदो फै बयबो मिनि खुसि जिब्रैथि बोसोरारि जुथुमा हाजोनि खोला हायेनाव उदालगुरिनि सोनाब फैलाव हालामा सोरगिदिं निजोमै बोहैदों दैसानि फुंखाफोर जुलि बाथ्ला पारा आरो गोबां साहा बागान आद्रिघाट बरंगा जुलि बाथ्ला पारा आरो गोबां साहा बागान डिमाकुसिनि साहा बिलाइ डिमाकुसिनि साहा बिलाइ खालाय रोदोमनाय बैयाइफोर खालाय रोदोमनाय सुक्लाय दैमानि गोमोथाव आखुथाय दावराय मोसाग्लांनाय अमा थावख्रिनि बासा बोनाय अरनारि जिब जुनार संरैखाथिलि ननाय हाग्रामायाव बेरे सिखिरिनि हायनारि सारफावना
रमान हांखोनि जांख्रिथायाव बारसोमदोंमोन डिमाकुसियाबो बड'लेण्ड सोमावसारनाया जानांबाय मुंख्लं देबनाथ आरो गोबां जोहोलावजो बिसोरनो जोंनि थुलुंगा सिनायथि गोदान डिमाकुसि जारिमिननि सिनायथि गोदान डिमाकुसि जारिमिननि